खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। जथायारि दोलोनि मासि रानलायनाया थि जाबाय। इउपिपिएलआ मोन 8 मल मासि मोनदों। हाग्रामा महिलारिखौ रङियायाव लामा बेंथेदों। एजिपि उदांआ गोख्रों जाफिनदों। मोन 15 बियाबाव बिजाथि होगोन। विधानसभा बिसायख'थियाव गार' फरायसा आफादा इउपिपिएलखौ मदद खालामगोन। सानै खौरांगिरिया आलफा उदांनाव निमाहा बिबाय। गिबि खोन्दोनि बिसायख'थियाव एजिपिआ मोन 35 मासि आरो रायजो दलआ मोन 12 मासियाव बादायगोन। इन्डियान सुपार लीग आइएसएलनि सेमि फाइनालआ गवा एफसि आरो मुम्बाइ सिटी एफसि बे मोन्नैनि हान्जानि गेजेरजों दिनैनिफ्राय जागायगोन। फैगौ 23 जुलाइ खालिनिफ्राय जानो गोनां टकिअ अलिम्पिकआव गुबुन हादरनि नायगिरिफोरखौ हाबहोआ। दा कपिल शर्मा श'आव नुजाफिननो हासिगौ मुंदांखा फावखुंगुर आरो कमेडियान सुनील ग्र'भारआ। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव मासि रानलायनायखौ लानानै गोरोबलायैया सुस्रांजाबाय। गोदान दिल्लीयाव थि जाबाय बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएल दोलोनि मासि रानलायनाया। बिस्तिबारखालि मिरु बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै मासि रानलायनायखौ थि खालामदों। फोथायथाव सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिटिसिनि सिङाव थानाय मोन 12 मासिफोरनि गेजेराव मोन 8ल' मासिखौ प्रमद बर' दैदेननाय इउनाइटेड पिपुल पार्टी लिबारेल सुंद'यै इउपिपिएल दोलोनि हगारना होबाय बिजेपिआ। ओरैहाय अतुल बरा दैदेननाय असम गण परिषदनोबो मोन 23 मासिखौल' हगारनानै होबाय बिजेपिआ। आसामनि गासै मोन 126 मासिनि गेजेराव एजिपिनो मोन 26 मासि आरो इउपिपिएलनो मोन 8 मासिखौ हगारनानै आद्रा थानाय गुबुन मोन 92 मासियाव बिजेपिआ बिजाथि फसंगोना रोखा जाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला एजिपिआ मोन 40 मासि आरो इउपिपिएलआ बिटिसिनि सिङाव थानाय मोन 12 मासिखौबो दाबि खालामदोंमोन। नाथाय इउपिपिएल आरो एजिपिआ दाबि खालामनाय बादियै बिजेपिआ हगारनानै होयैयाव सावरायलायनायनि गेजेरजों एजिपिआ मोन 26 आरो इउपिपिएलआ मोन 8 मासिखौनो गनायना लानो गोनां जायो। बबेखानि इउपिपिएल दोलोआ बिजाथिफोरनि फारिलाइ थि खालामनाय खालामैनि बागै दासिम जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। नाथाय एजिपिनि सा 5 सिटिं एमएलएफोरा देग्लायनि बिसायख'थियाव टिकेट मोननो हायाखै। गुबुन फारसे बिजेपिआ मोन 85 मासिनि थाखाय बिजाथिफोरनि फारिलाइखौ थि खालामखाबाय होननानै खौरां मोन्दों। बिस्तिबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव आफादगिरि जेपि नाड्डा दैदेननाय इलेक्सन कमिटिनि जथुमाव बिजेपिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ थि खालामनाय जायो। मख'नो गोनांदि जेपि नाड्डाया दिनै बिजेपिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ खौरांगिरिनि मेल खुंनानै फोसावनायनि बाथ्रा। बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया दिनै रङियायाव लामा बेंथे जादों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर फारसे थांगासिनो थानाय समावनो हाग्रामा महिलारिया रङियायाव लामा बेंथे जादों। गोबांसा सोमावसारग्राफोरा दिनै रङियायाव हाग्रामा महिलारिनि गारिखौ बेंथेदों। जायनि जुनै हाग्रामा महिलारिया दिनै माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। नाथाय बै सोमावसारग्राफोरा हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बेंथेयाखैमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला एप'ल' मिलनि मावफारिया आरो सा 100निबो बांसिन रायजोफोरा भिआरएसनि रां दिहुनना होनांगौ दाबिजों आरो रङियानि एमएलए आरो आसामनि मन्त्रि भबेश कलितानि हेंथायै सोमावसारना रङियानि भारत भुटान हादरनां राजा लामाखौ गोलाव सम बेंथेयो। बे सोमावसारनायाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे गोबां मटर गारि आरो दावबायगिरिफोरा जेंनाजों भुगिनाङो। मख'नो गोनांदि गावसोरनि मोननो गोनां दाबिफोरखौ सुफुंनानै होआब्ला फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि हेंथायै भट होगोन होननानैबो गोख्रों दाबि होदों एप'ल' मिलनि मावफारियाफोरा। बारग' गिबि मन्त्रि दैदेननाय असम गण परिषद इन्डिपेन्डेन्ट एबा एजिपि उदांआ फिन गोख्रों जादों। अतुल बरा दैदेननाय एजिपिआ दोलोनि बारग' आफादगिरि आरो बारग' गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तनि
बरहमपुर बियाबखौ बिजेपिनो दान होनानै महन्तनि टिकेटखौ दाननायनि उनावनो एजिपि इन्डिपेन्डेन्टआ गोख्रों जादों। रिपर्टनि बादिब्ला प्रफुल्ल कुमार महन्त दैदेननाय एजिपि इन्डिपेन्डेन्टआ थांनाय 2006 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिनि समावनो जोनोम जादोंमोन। नाथाय उननि समाव एजिपिजों गोरोबलांफिनदोंमोनब्लाबो देग्लायनि बिसायख'थियाव टिकेट मोननाय मोनिखौ लानानै गावस्राफिनदों। एजिपि इन्डिपेन्डेन्टनि गाहाय नेहाथारि प्रणब गस्वामीआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला देग्लायनि बिसायख'थियाव एजिपि इन्डिपेन्डेन्टआ मोन 15 मासियाव बिजाथि फसंनो पार्टीनि मेलाव थांखि लादों। बेजों लोगोसेनो कंग्रेस आरो एआइइउडिएफनि जथायारि दोलोनि बाहागोआरि जानो लुबैनानै जथायारि दोलोजोंबो सावरायनाय जादों। बबेखानि आथिखालनि एजिपिनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो एजिपि इन्डिपेन्डेन्टखौ फोथांफिननो आरो गोख्रों खालामफिननो गोनां जादों होननानैबो प्रणब गस्वामीआ बुंदों। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव गार' फरायसा आफादा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ थोंजों मदद खालामगोन। गार' फरायसा आफादा मैया क'क्राझाराव मोनसे खौरांगिरिनि मेल खुंनानै फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ मदद खालामगोन होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि गार' हारिनि थाखाय जौगाखांनायनि थाखाय गार' फरायसा आफादा इउपिपिएलखौ मदद खालामगोन होननानै फोसावदों। खौरांगिरिनि मेलाव बिटिसिनि गार' फरायसा आफादनि आफादगिरि त्रिभेन एम सांमाया बुंदोंदि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गार' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो खोथा होदों। बेनिखायनो फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव गार' फरायसा आफादा इउपिपिएलखौ थोंजों मदद खालामनो थांखि लादों। आसामनि मोनसे वेब पर्टेलनि सानै खौरांगिरिया आलफा उदांनाव निमाहा बिबाय। सानै खौरांगिरिया परेश बरुवा दैदेननाय आलफा उदांनाव निमाहा बिनायजों लोगोसे लांखारनाय कुइपनि सानै मावफारिखौ थाबैनो उदां खालामनो थाखायबो फिन खावलायदों। मख'नो गोनांदि कुइपनि सानै मावफारि आसामनि प्रमद कुमार गगै आरो बिहारनि राम कुमारमोनखौ थाबैनो उदां खालामना मेडिएटरनि जोहै प्रणब कुमार गगैनि न'आव दोनहोफैगोन होनना आलफा उदांनि बिथिंनिफ्राय फोसावनायनि उनावबो परेश बरुवानि हेंथायै वेब पर्टेलनि सानै खौरांगिरिया नंखायै बांसावनायखौ आलफा उदांआ खुद्रिदोंमोन आरो बेनि उनावनो सानै खौरांगिरिया निमाहा बियागौमानि कुइपनि सानै मावफारिखौ उदां खालामा आरो बेनि थाखाय बै खौरांगिरिफोरानो दायनिगिरि जागोन होननानै बिस्तिबारखालि आलफा उदांआ गंसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि आलफा उदांनि बे प्रेस बिबुंसारखौ मोननायनि उनावनो आसाम नाङै जोबोरैनो सावरायनायबो जादोंमोन। 27 मार्च खालि खुंजानो गोनां गिबि खोन्दोनि आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय जथायारि दोलो असम जातीय परिषद आरो रायजर दलआ दिनै मोनाबिलियाव जथाय खौरांगिरि मेल खुंनानै बिजाथिनि फारिलाइ फोसावनायनि बाथ्रा। रिपर्ट बादिब्ला गिबि खोन्दोनि बिसायख'थियाव असम जातीय परिषदआ मोन 35 मासियाव आरो रायजर दलआ मोन 12 मासियाव बिजाथि दैखांगोन। मख'नो गोनांदि असम जातीय परिषद आरो रायजर दलनि गेजेरावबो मासि रानलायनायखौ लानानै माखासे गोरोबलायै नुजाथिदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै आइएसएलनि सेमि फाइनालआ दिनैनिफ्राय जागायगोन। मोनथिनाय जायोदि दिनैनि जानो गोनां इन्डियान सुपार लिग आइएसएलनि सेमि फाइनालनि जागायजेननाय गिबि गेलेनाया गवा एफसि आरो मुम्बाइ सिटी एफसि बे मोननै हानजानि गेजेराव जागोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे मोननै हानजानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग आइएसएलनि दिनैनि जानो गोनां सेमि फाइनालनि गिबि गेलेनाया मारगावआव थानाय फेटरडा स्टेडियामाव जागोन। बे स्टेडियामावनो गवा एफसि आरो मुम्बाइ सिटी एफसि बे मोननै हानजानि गेलेनायजोंनो इन्डियान सुपार लिग आइएसएलनि सेमि फाइनालआ जागायगोन। फोरमायनो गोनांदि इन्डियान सुपार लिग आइएसएलआव गाबोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो एटिके मोहन बेगन एफसि बे मोननै हानजानि गेजेराव जागोन। बे मोननै हानजानि गेलेनाया गाबोननि मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। फैगौ 23 जुलाइ खालिनिफ्राय जानो गोनां टकिअ अलिम्पिकआव गुबुन हादरनि नायगिरिफोरखौ हाबहोआ। मोनथिनाय जायोदि कर'ना महामारिनि गाज्रि गाग्लोबसारनायनि जाहोनाव टकिअ अलिम्पिकआ गोबां सान बन्द जानानै थादोंमोन। बे टकिअ अलिम्पिकआनो जानो थांगासिनो थानायखौ सुलुङाव फोरमायनाय जादों।
जापाननि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला कर'ना महामारिनि जाहोनावनो गुबुन गुबुन हादरनि नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बे टुर्नामेन्टआव हाबहोनाय जायैखौ लानानै टकिअ अलिम्पिक बानजायगिरिफोरा इन्टारनेशनेल अलिम्पिक कमिटि, इन्टारनेशनेल पेरालिम्पिक कमिटि, टकिअ मेट्रपलिटान अथ'रिटिनि जापान सरकारनि थान्दैफोरनि गेजेराव अनलाइननि जोहै माखासे खोथा सावरायलायनाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मोनथिनाय बादिब्ला बे खौरांखौ मोननानै गोबांसायानो बायदि खोथा सावरायलायनायखौ खोनानो मोन्दों आरो गुबुन गुबुन हादरफोरनिफ्राय फैनाय सुबुंफोरा कभिड-19 भाइरास लाबोफागोननि थाखाय जिंगा सिदों जापाननि थागिबिफोरा। जाहोनाव गुबुन हादरनि नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बे टुर्नामेन्टआव हाबहोनांगौआबो गनायथाव नङा होननानै फोरमायदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बेनि जोबथा थांखिखौ 1 दाननि गेजेराव थि खालामनाय जागोन होननानै मोनथिनाय जादों। दा कपिल शर्मा श'आव नुजाफिननो हासिगौ मुंदांखा फावखुंगुर आरो कमेडियान सुनील ग्र'भारआ। मोनथिनाय जायोदि दा कपिल शर्मा श'आव गावनि रोंगौथि गोनां फाव दिन्थिनायजोंनो मुंदांखा जानो हादोंमोन सुनील ग्र'भारआ आरो सुनीलनि कमेडि आरो बायदि फाव खालामनायफोरा खौरां बिजोङाव थाबाय थानायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय कपिल शर्माजों खायसे जाहोननि थाखाय दावराव-दावसि जानायलाय सुनील ग्र'भारआ दा कपिल शर्मा श'निफ्राय आनज्रायथ'दोंमोन आरो बियो गोदान लामा लादोंमोन। मख'नो गोनांदि दा कपिल शर्मा श'आव सुनील ग्र'भारआ गोबांथार आइजोनिबो फाव खालामनानै नायगिरिफोरखौ गोसो बोहोनोबो हादोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे समावबो खायसे लाइभ श'फोराव गावनि रोंगौथि गोनां कमिक फावफोरजों मुखुब जानानै थाबाय थादों सुनील ग्र'भारआ। मिडिया रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला दा कपिल शर्मा श'आव फैफिनसिगोन मुंदांखा फावखुंगुर आरो कमेडियान सुनील ग्र'भारआ। नाथाय बेनि सायाव दासिमबो जेबो रोखा जायाखै होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।